गावगायानो फुल सोंबाय गावगायानो केमेराबो लाबायना ना हेलौ लोगोफोर नै दिनै सानसे बे गेट बनायनायावनो टाइमा थांबाय आरोना मा सानसे फुंनिफ्रायनो एकदम रेडि खालामबाय थालिर गायबाय बिथिं ओमफ्राय बिथिं पुरा एकदम औवा गायनानै पुरा होदिंजोब्बाय मा इदि नुदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरोना लोगोफोर ओमफ्राय हराव प्रग्रामा 6टानिफ्रायनो स्टार्ट जानानै 8टासिम जागोन आरोना नायनोसै खैटानिफ्राय जायो सुरुआ दा माबायदि नुखो नै कमेन्ट सेक्सन कमेन्ट खालामना हरदो मोसाग्राफोरा दायोलाय बिथिं जोंहा जेरि समायना मोसागोन बेनिफ्राय हैद मा मिनिलांलै आरो ओमफ्राय गिर्जा नङा बांद्राय गोजानाव नङा ओइलै बेयावनो आरो खाथियावनो ओमफ्राय दा हराव मोजां देखायनोसै आरो आङो लाइभ फैयाबो ब्लग मोजां लाना फैगोन नोंसोरलाय मा गान मोसागोन खोन्थादो दे खनसे स' ओरैनो मोसाना होलाय माने माबा नुवाखै आरो दाहाय मा होनो टिकटकखौ मोजां थाब हरावसो खोमसि जाबासो नुसिगोन टिकटकखौ ओमफ्राय दायो बांद्राय माबा नुवाखै आरोना ओइ न'से मोन सानदोंमोन आं टाइमा थोस्लाबासै ओमफ्राय बेसिमल' होबाय आरोना नङाबाथ' न'सिम नांलाङोमोन आंनि मबाइल मोना बाहायमोन दावराव एकदम भिडिअ बनायनांगौ टिकटक होजोब्बाय एकदमा फुंनिफ्रायनो ओंखाम सोंखाम जायाखै आरो डाइरेक्ट फुङाव खनसे जादो ओमफ्राय बेलासि जायासै आरो औवा दानबाय थालिर गायबाय साजायबाय आरो खामानिया दंबावोसोमोन गाहायाव आरो जिरुं होनांगौमोन ओमफ्राय गैया टाइमा थोजासे आरो ओंखायनो गाबोन खनसे खालामबावगोन दिनै बेखिनिखौ साजायबाय आरो आयं आइथिं दावराव डाइलग होग्रा बिबो दङ माबा नाटक खालामगोन आरो ओमफ्राय जोंथिं मैदेराबो एकदम खाथियावनो दंफैयो ओमफ्राय फरेस्टारा होथिंगासिनो आरो होमबाबो जों थाङाखै एकदम आंहा खामानिया बेस्थ'थारना ओंखायनो थांनाय जायाखै नङाबा नोंथांमोन एसे देखायगौमोन आरो आं थांनानै मैदेरा फालोआव बिराद जाब्रायनो फैदों आरो होमबाबो थाङाखै आरो आं फुरा दायो देलायनोसै थांनोसै आलासिया मोनफैबायदां आरो आलासिया फैबाय दावराव प्रग्रामाव नुगोन आलासिखौबो माहानि आरो माबायदि सेंग्राना बोराय दावराव मिथिसिगोन आरो नायनानै हाथियाथ' 45टा आरो हाथियाव 45टा फैदों नै 45टा हाथिया होमबाथ' जोंनिया बरदिनावसो फैनो हाबाय होमबा मा जाबावगोन होनबा बरदिनावसो फैबाय आरो बनायग्रा पार्टनारा सासेया बैलायनो आरोना डाइरेक्ट न'निनो न' मोनसेयावनो बनायबाय आरो माने हामा नुगोना इयाव मोनसेबा हामा नुगोनाखायनो न'नैदो खनसेयावनो बनायबाय आरो बे बियाव उन्दै ओमफ्राय बियाव गोदोर ओइ न' उनाव थाबाय आरो बे इसानि बियाव उन्दैनि ओइ मोनसे उनावहा बियाव गोदोरनि आरोना आयं माखौ बुंगोन दे माबानि माखौ मा बुंनोब्रा बरदिननि माबायदि गाहाम हामलायनाय जासिहरदो मा एनथाब ओमफ्राय जादों लोंदों दावरावलाय नोंबो मोसागोन दां माथो मोसागोन मोसागोनब्रा नोंखुनजोखौबो लागोन बिदिनो महेश इउटुबार फैलायबाय जोंहा बड' एन्डि हेपि क्रिसमास ब्र' थेंक इउ हेपि क्रिसमास नोंथां आंथ' बराय हरग्राखैमोन नोंसो आंखौ बरायग्रोबाय हेपि क्रिसमास होननानै थेंक इउ स' माच बरायग्रोनायनि थाखाय आं दा हरावसो बरायनो सानदोंमोन नोंथांमोनखौ होमबाबो नोङो बराय हरग्रोनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना लोगोफोर बिसोर मावदोंबा मा गावसोरखौ देखायनो होननानै मावदों होननानै आरो बैसानियाथ' आंजों समान गायनाय थालिरखौ एकदम लांदां जेबो साजायाखै दासिमबो एकदम लांदांसो
आंथ' टेनसन खालामदोंमोन हागोन ना हाला दिनै सानसेयाव होननानै दिनै देवघरावथ' बेबायदि गायलु गायला मोनामोन होमबाबो समा थिनबाय नालाय गायनांगौ जाबाय आरो बड' एन्ड थेंक इउ ब्र' अके ब्र' अके वेलकाम Hi Ande. Hello. Hello. Hello under there. Hello under. Meeting. Hello under there. Hi. Để tata là được. Ê, cái gì vậy? Để. Ubelai. Oh ni. Ubelai. Ai thằng lấy chân là, cái thằng lấy, tao bên này sang. Ayo. Rồi lihat deh, lihat terus apa. Oh, biasanya mak gruber lah. Ngesana kan je. Dah sit agak deh. Sit. Deh agak sit. Sit. Geli tu. Sit. Geli tu. Oh, thằng nào đây? BSK kamar बबे जायगानि ना बियो रौता एक नं राङापानिनि लोगोफोर एक नं राङापानिनि आरोना ओमफ्राय दुगैना लानोसै पुरा साब सिखोन जानानै पुरा गिर्जायाव थांनायनि लाहार फाहार खालामनांसिगोन आरोना लोगोफोर मानो होनबा जोंनिया प्रग्रामा जोंनिया 6टानिफ्राय जोंथ' ख्रिस्टमास दिनै फार्स्ट माने फार्स्टआ दिनैनिफ्रायनो आरोना ओमफ्राय दायो दुगैना लानोसै दुगैनानै पुरा रेडि जाना थांसै आरोना दा माबाखौ बुंदोंमोन ना थेफा दंखौ आङो लाबोनायनि ओमफ्राय बिथाङा माने टाइम होस्लाबनो हायासै आरोना दिनै लास्ट श' बिथांमोना थियेटारा ओमफ्राय बिथाङा माने फैनो टाइम मोनखाय बेनिफ्राय बुंहरबाय आरोना थांनाय जाला बेफोरबायदि ओमफ्राय फाइबाबो एकदम बिराद सर्ट टाइम आरोना ओंखायनो आं लानानै खबर खालामबाय थायासै आरो पुरा थान्दा जाबाय दायो लोगोफोर ओमफ्राय दुगैना लाग्रोनोसै दुगैखांनानै ओमफ्राय गिर्जायाव थांनोसै ओमफ्राय ब्लग भिडिअ लानानै फैगोन ओमफ्राय दायो आं ब्लगजों लोगोसे आरो माबा दङ आरोना लोगोफोर दानि नारेंबारि नै नारेंबारि लोगोफोर नायना एसे देखायनायानो साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना लादो लोगोफोर जोंहा बुरैया दाखोन सुगासिनो फुंनिफ्राय बिराद लेथ्रा जाबाय दुगैदों आं फुंनि 7टायावनो दुगैदों आरोना फुंनि 7टायावनो दुगैनाय लोगोफोर ओमफ्राय खाम सोम जायाखै खाम दंना गैला नायग्रा लानोसै मैगं दंब्ला मैगं नायना लानोसै ओमफ्राय खाम जानायसिगोन आरोना
इस खारै मैगं बिलाइ मटर भाजा दङ लोगोफोर दङ। बिदिबा बाय बाय दा हराव लोगो मोनसिगोन लाइभनि गेजेरजों लोगोफोर नेनानै थाबानो जाबाय आरोना आं फैगासिनो मथा मथि सयतायावथ' जागनाय नङा डाइरेक्ट आठथा माने 7थासिमनिफ्राय जागोन आरोना जोंनिया ख्रिस्टमासआ फार्स्ट माबानाय आरोना बरायनाय बिराद थेंक इउ स' माच लोगोफोर।